दा बे समाव नोंथांमोननो दा ब्रैथि राउन्डनि आपडेटखौ होनो सानदों। दा 36 नं धोनस्री बियाबाव 4 राउन्ड BPFआ दासान्दि 5220 भट मोननो हाबाय आरो UPPLआ 2422 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै दा 4 राउन्डआव 37 नं धोनस्री बियाबाव दा BPFआ 5250 भट लानानै बयनिख्रुइबो गोजौसिन थाखोआव दंथ'यो। दा बेनि उनाव आरो नेक्स्ट आपडेट रिजाल्टनि सायाव फोसावनो सानदों। दा 0 नं निसिमा बियाबाव थार्ड राउन्ड UPPLआ दासान्दि 9880 भट मोननो हाबाय आरो BPFआ 10650 भट मोननो हाबाय। दासान्दि थार्ड राउन्डआव 16 नं बियाबाव 16 नं निसिमा बियाबाव लिड हिसाबै दासान्दि 16 नं निसिमा बियाबाव BPFआ 1650 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा थार्ड राउन्ड 1 नं पर्बतजरा बियाबाव UPPLआ दासान्दि 4667 भट मोननो हाबाय। BPFआ 5806 मोननो हाबाय। BJPआ 5184 मोननो हाबाय। दा कंग्रेसआ 1095 मोननो हाबाय। लिड हिसाबै दा 1 नं पर्बतजरायाव जा BPFआ 5806 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। थार्ड राउन्ड आरो बेनि उनाव थार्ड राउन्ड 22 नं गयबारि बियाबाव UPPLआ दासान्दि 12986 भट मोननो हाबाय। BPFआ 11450 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 20 नं गयबारि बियाबाव UPPLआ दासान्दि 12986 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बेनि उनाव जोंहा दं नेक्स्ट आपडेट 20 नं बावखुंग्रि बियाबाव थार्ड राउन्ड UPPLआ दासान्दि 3421 भट मोननो हाबाय आरो BPFआ 7614 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दा थार्ड राउन्डआव 20 नं बावखुंग्रि बियाबाव BPFआ 7614 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट आपडेट फोसावबावनो सानदों। थार्ड राउन्ड 21 नं सालबारि बियाबाव BPFआ दासान्दि 9432 भट मोननो हाबाय। UPPLआ 7203 मोननो हाबाय। BJPआ 6608। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 21 नं सालबारि बियाबाव BPFआ दासान्दि 9432 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। जास्ट नेक्स्ट आपडेट फोसावबानो सानदों। 12 नं सालाकाटि बियाबाव थार्ड राउन्ड UPPLआ 5283 भट मोननो हाबाय। BPFआ 6146 मोननो हाबाय। BJPआ 1622 मोनबाय। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 12 नं सालाकाटि बियाबाव BPFआ 6146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट आपडेट फोसावबावनो सानदों। 4 नं जमदुवार बियाबाव BPFआ दासान्दि 8330 भट मोननो हाबाय। UPPLआ 6700 भट मोननो हाबाय। जोंहा आरो BJPआ 5260 मोननो हाबाय।
लिड हिसाबै जोंहा 4 नं जमदुवार बियाबाव BPFआ दासान्दि 8,330 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, जेब्लानो आपडेट फैयो नोंथांमोननो फारि फारियै आं आपडेटखौ होलांबाय थागोन। दा आं फोसावनो सानदों नेक्स्ट आपडेट 12 नं सालाकाटि बियाबाव थार्ड राउन्ड इउपिपिएलआ दासान्दि 5,283 भट मोननो हाबाय। BPFआ 6,146 भट मोननो हाबाय। BJPआ 1,622। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 12 नं सालाकाटि बियाबाव BPFआ दासान्दि 6,146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो फैलायदो बयबो दसे नायलायदो बयबो लाइव। दा नोंथांमोननो आपडेटखौ नुदों। दा नेक्स्ट आपडेटआव फोसावनो सानदों नोंथांमोननो 36 नं हरिसिंगा ST थार्ड राउन्डआव BPFआ दासान्दि 10,112 भट मोननो हाबाय। UPPLआ 7,002 मोननो हाबाय। दासान्दि लिड हिसाबै थार्ड राउन्डआव 36 नं हरिसिंगा बियाबाव BPFआ 10,112 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेट फोसावबावनो नागिरदों 1 नं पर्बतजरा बियाबाव थार्ड राउन्ड इउपिपिएलआ दासान्दि 4,667 भट मोननो हाबाय। BPFआ 5,806 मोननो हाबाय। BJPआ 5,184 मोननो हाबाय। कंग्रेसआ 1,095 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 1 नं पर्बतजरायाव थार्ड राउन्डआव BPFआ 5,806 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। द फोर्थ राउन्ड 31 नं खैराबारि। द फोर्थ राउन्ड 30 नं खैराबारि BJPआ 1,672 भट मोननो हाबाय। BPFआ 1,535 मोननो हाबाय। BPFआ 1,460। दा लिड हिसाबै जोंहा फोर्थ राउन्डआव 31 नं खैराबारियाव BPFआ 1,535 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो।
थार्ड राउंड 11 नं बावखुंग्रि बियाबाव दासान्दै इउपिपिएलआ 3421 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 7614 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा थार्ड राउंडआव 11 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफआ 7614 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। Third round to 13 Chris. Third round. दा बेवहाय नेक्स्ट अपडेट नोंथांमोननो फोसावनो सानदों। 4 राउंड 31 धोनस्रि बियाबाव बिपिएफआ फ्रेश मोसाहारि 5220 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 2422 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि बिपिएफआ 5220 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो फिन मोनसे रिजाल्ट अपडेट होनो सानदों। थार्ड राउंड 1 नं पर्बत जरा बियाबाव जोंहा इउपिपिएलआ दासान्दि 4667 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 5806 मोननो हाबाय। बिजेपिआ 5185 मोननो हाबाय। कंग्रेसआ 10095 मोननो हाबाय। दा लिड कंग्रेसआ 1095 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि थार्ड राउंडआव 1 नं पर्बत जरायाव बिपिएफआ 5806 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट अपडेट थार्ड राउंड 16 नं निसिमा बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 9880 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 1650 भट मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा थार्ड राउंडआव 16 नं निसिमायाव बिपिएफआ 1650 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो। The next update, the 4 round 2 नं कुसुगाव बियाबाव बिपिएफआ दासान्दि 13290 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 11682 भट मोननो हाबाय। बिजेपिआ 8739 भट मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 4 राउंडआव 2 नं कुसुगाव बियाबाव बिपिएफआ 13290 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो।
दा नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो फोसावबावनो सानदों आरोबाव आपडेट फैदों दा थार्ड राउन्ड 12 नं सालाकाटि बियाबाव BPFआ दासान्दि 6146 भट मोननो हाबाय UPPआ 5283 मोननो हाबाय BJPआ 1622 दा लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 12 नं सालाकाटि बियाबाव BPFआ 6146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो। Next update. दा बे समावनो आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट फोसावनो सानदों थार्ड राउन्ड 38 नं भैरबखुन्द बियाबाव जोंहा दा BJPआ दासान्दि 2747 मोननो हाबाय BPFआ 5210 मोननो हाबाय दा UPPआ 2729 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 83 नं भैरबखुन्दआव BPFआ दासान्दि 5210 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो फिन मोनसेबाव आपडेट होनो सानदों 16 नं निसिमा समस्तियाव जोंहा थामथि राउन्ड UPPआ दासान्दि 9888 भट मोननो हाबाय BPFआ 1650 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि 14 नं निसिमा बियाबाव BPFआ 1650 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेट गुनं बनरगाव बियाबाव फोर्थ राउन्ड BPFआ दासान्दि 5501 भट मोननो हाबाय BPFआ UPPआ 5690 मोननो हाबाय BJPआ 3711 मोननो हाबाय दा लिड हिसाबै जोंहा गुनं बनरगाव बियाबाव फोर्थ राउन्डआव UPPआ 5690 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट गुनं बनरगाव बियाबाव फोर्थ राउन्ड दासान्दि UPPआ 5691 भट मोननो हाबाय BPFआ 5501 मोननो हाबाय BJPआ 3711 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा फोर्थ राउन्डआव गुनं बनरगाव बियाबाव UPPआ दासान्दि 5691 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट आरोबाव देबोरगाव बियाबाव UPPआ दासान्दि 12729 भट मोननो हाबाय दा BPFआ 11856 भट मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दा देबोरगाव बियाबाव UPPआ 12729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो।
दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। गुनं बनरगाव बियाबाव 4 राउन्ड इउपिपिएलआ दासान्दि 5690 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 5501 मोननो हाबाय। बिजेपिआ 3719 मोननो हाबाय। लेट हिसाबै जोंहा गुनं बनरगाव बियाबाव 4 राउन्डआव इउपिपिएलआ दासान्दि 5690 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। नेक्स्ट आपडेट 4 राउन्ड 40 नं रौता बियाबाव बिपिएफआ दासान्दि 12701 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 1032 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 40 नं रौता बियाबाव बिपिएफआ 12701 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। The next update, third round सेनं पर्बत जरा बियाबाव बिपिएफआ दासान्दि 5806 मोननो हाबाय। बिजेपिआ 5184 मोननो हाबाय। इउपिपिएलआ 4667 भट मोननो हाबाय। कंग्रेसआ 1095 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव सेनं पर्बत जरायाव बिपिएफआ दासान्दि 5806 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update नोंथांमोननो बे समाव आरोबाव रिजाल्टनि आपडेट होनो सानदों। देबरगाव बियाबाव जोंहा इउपिपिएलआ दासान्दि 10729 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 11852 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि देबरगाव बियाबाव इउपिपिएलआ 10729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंसिनो। तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालामलां। जेब्लानो आपडेटआ फैबाय थागोन अब्लानो नोंथांमोना आं खोथालांबाय थागोन आरो फारि फारि। नोंथांमोना आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो अननानै। जेब्लानो आपडेटखौ होयो अब्लानो नोंथांमोना नुनो मोनो। तो नेक्स्ट आपडेट बिदिब्ला जि नं देबरगाव बियाबाव तो 5 राउन्ड इउपिपिएलआ दासान्दि 12729 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 11852 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 5 राउन्डआव जि नं देबरगाव बियाबाव इउपिपिएलआ 12729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update बिदिब्ला फैदो 40 नं चिरां दुवार बियाबाव जा इउपिपिएलआ 9283 भट मोननो हाबाय आरो बिपिएफआ 7595 मोननो हाबाय आरो कंग्रेसआ 57 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 40 नं चिरां दुवार बियाबाव 9285 लानानै इउपिपिएलआ बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दासान्दि दंथ'यो।
बिदिब्ला नेक्स्ट आपडेट 14 नं जमदुवार 4 नं जमदुवार बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 3459 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 3940 भट मोननो हाबाय। बिजेपिआ 2714 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 4 नं जमदुवार बियाबाव बिपिएफआ 3940 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिनाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो मोनसे आपडेट होबावनो सानदों। दा 5 राउन्ड 10 नं देबोरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 12729 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 11856 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 5 राउन्डआव 10 नं देबोरगाव बियाबाव इउपिपिएलआ 12729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update, the third round 12 नं सालाकाटि 12 नं सालाकाटि बियाबाव जोंहा इउपिपिएल दोलोआ दासान्दि 5283 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 6146 भट मोननो हाबाय। बिजेपिआ 1622 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 12 नं सालाकाटि बियाबाव बिपिएफआ 6156 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो फैलायदो लोगोफोर बयबो दसे नायलायदो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जेब्लानो आपडेटखौ गोदानै होबाय थागोन नोंथांमोना नायलांबायल' था। बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। थार्ड राउन्ड 20 नं गयबारि बियाबाव बिपिएफआ दासान्दि 11547 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 12987 भट मोननो हाबाय।
लिड हिसाबै जोंहा दासान्दि थार्ड राउन्डआव 28 नं गयबारि बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि बिपिएफआ दासान्दि इउपिपिएलआ दासान्दि 12,987 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 4 राउन्ड 9 नं बनरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5,690 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 5,501 मोननो हाबाय। बिजेपिआ 3,710 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 9 नं बनरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5,690 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेट। 4 राउन्ड 37/3 बियाबाव बिपिएफआ दासान्दि 5,220 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 2,422 मोननो हाबाय। लिड हिसाबै दासान्दि 4 राउन्डआव 37 नं धोनस्री बियाबाव 5,220 भट लानानै बिपिएफआ जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 5 राउन्ड 10 नं देबोरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 12,729 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 11,852 भट मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 5 राउन्डआव 10 नं देबोरगाव बियाबाव इउपिपिएलआ 12,729 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बिदिब्ला नेक्स्ट आपडेट 3 राउन्ड 12 नं सालाकाथि बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5,283 मोननो हाबाय। बिपिएफआ 6,146 मोननो हाबाय। बिजेपिआ 1,622। लिड हिसाबै जोंहा 3 राउन्डआव 12 नं सालाकाथि बियाबाव दासान्दि बिपिएफआ 6,146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेट सेकेन्ड राउन्ड 35 नं मदैबारि समस्तियाव बिजेपिआ दासान्दि 3,120 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 3,645 मोननो हाबाय। इउपिपिएलआ 2,256 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा सेकेन्ड राउन्डआव 35 नं मदैबारियाव बिपिएफआ 3,645 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेट 4 राउन्ड 40 नं रौता बियाबाव जोंहा बिपिएफआ दासान्दि 12,701 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 10,302 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 40 नं रौता बियाबाव बिपिएफआ दासान्दि 12,701 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो।
दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट फोसावनो सानदों। 4 राउन्ड गुनं बनरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5,690 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 5,501 भट मोननो हाबाय। बिजेपिआ 3,719 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव गुनं बनरगाव बियाबाव दासान्दि इउपिपिएलआ 5,690 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा मोनथिनाय बायदिब्ला देबोरगाव आरो 14 नं चिरां दुवार बियाबाव खाम्फा बरगयारि बे समाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनिख्रुइ बांसिन भट मोननानै दं होननानै फोसावनाय जादों। दा बे समाव नेक्स्ट आपडेट फोसावनो सानदों नोंथांमोननो। 4 राउन्ड 37 धनस्री बियाबाव बिपिएफआ दासान्दि 5,220 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 2,422 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 37 धनस्री बियाबाव बिपिएफआ दासान्दि 5,220 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट फोसावबावनो सानदों। 3 राउन्ड 12 नं सालाकाटि बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5,283 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 6,146 मोननो हाबाय। बिजेपिआ 1,622 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 3 राउन्डआव 12 नं सालाकाटि बियाबाव दासान्दि बिपिएफआ 6,146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बिदिब्ला बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट फोसावबावनो सानदों। 3 राउन्ड 17 नं सबाइजार बियाबाव जोंहा इउपिपिएलआ दासान्दि 9,371 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 9,571 मोननो हाबाय। बिजेपिआ 3,982। दा लिड हिसाबै जोंहा 3 राउन्डआव 17 नं सबाइजार बियाबाव बिपिएफआ 9,571 भटआव बयनिख्रुइबो जौसिन मासि आवग्रिनानै दंथ'यो।
49 minutes. तो नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननो दा आं फोसावबावनो सानदों बनरगाव बियाबनि गुनं बनरगाव बियाबनि ब्रैथि राउन्ड इउपिपिएल दोलोआ दासान्दि 5690 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 5501 मोननो हाबाय। बिजेपिआ 3711 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा ब्रैथि राउन्डआव गुनं बनरगाव बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 5690 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बे समाव आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 13 नं चिरां बियाबाव थामथि राउन्ड इउपिपिएलआ दासान्दि 9009 मोननो हाबाय भट मोननो हाबाय। बिपिएफआ 9492 मोननो हाबाय। बिजेपिआ 4879 भट मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 13 नं चिरां बियाबाव थार्ड राउन्डआव 9490 भट लानानै बिपिएफआ फार्स्ट राउन्डआव गिबि मासि आवग्रिनानै लानो हादों। नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो होबावनो सानदों 14 नं चिरां दुवार बियाबाव थार्ड राउन्ड बिपिएफआ दासान्दि 7595 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 9283 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 9283 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों 14 नं चिरां दुवार बियाबाव थार्ड राउन्ड बिपिएफआ दासान्दि 7595 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 9283 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलआ दासान्दि 9283 भट लानानै बयनिख्रुइबो गोजौसिन मासियाव दंथ'यो।
दा बे समाव नोंथांमोननो 2 नं श्रीरामपुरनि आपडेटखौ होबावनो सानदों। सेकेन्ड राउन्ड 2 नं श्रीरामपुर बिपिएफआ दासान्दि 7493 भट मोननो हाबाय। इउपिपिएलआ 2235 मोननो हाबाय। कंग्रेसआ 43। लिड हिसाबै जोंहा दासान्दि सेकेन्ड राउन्डआव 2 नं श्रीरामपुराव बिपिएफआ दासान्दि 7493 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो फाइनाली नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जेब्लानो आपडेट फैयो नोंथांमोननो आपडेटखौ होलांबाय थागोन। नोंथांमोना हायोबा नोंथांमोना आरोबाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। भिडिअखौ गोबाङानो नायदो नाथाय साबस्क्राइब खालामाखै। तो नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो होबावनो सानदों। सेकेन्ड राउन्ड 19 नं थुरिबारि समस्तिनि बिजेपिआ दासान्दि 5845 भट मोननो हाबाय। बिपिएफआ 4649 मोननो हाबाय। इउपिपिएलआ 3064 मोननो हादों। लिड हिसाबै जोंहा दा सेकेन्ड राउन्डआव 19 नं थुरिबारि बियाबाव बिजेपिआ 5845 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि नेक्स्ट आपडेट 2 नं श्रीरामपुर कन्स्टिट्युआव सेकेन्ड राउन्ड बिपिएफ श्रीरामपुर दे बयबो दसे फैलायदो लाइभ रायलायदो नै दसे। देग्लायनि 2025 बिटिसि इलेक्सनाव सोर देरहानो हायो नोंथांमोनाबो लोगोसे रिजाल्टखौ नायफालांबाय थादो। जेब्लानो आपडेट फैयो नोंथांमोननो आं होलांबाय थागोन। नोंथांमोना खोनासंलांबाय था। भिडिअखौ स्किप दा खालाम। तो लोगोफोर दसे नेलायथ'लायदो। जेब्लानो आपडेट फैयो नोंथांमोननो आपडेटखौ फट होबाय थानो नाजागोन। नोंथांमोनाबो नायनो बायो खायफाया गोबाव जायोब्ला दा आपडेट फैनो थाखाय एसे सम नांगौ। दा बेनि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसे आपडेट होग्रोनो सानदों। 4 नं जमदुवार बियाबाव थार्ड राउन्ड बिपिएफआ दासान्दि
3940 भट मोननो हाबाय इउपिपिएलआ 3459 भट मोननो हाबाय बिजेपिआ 2714 मोननो हाबाय दासिम लेट हिसाबै जोंहा बिपिएफआ दासान्दै थार्ड राउन्डआव 14 नं जामदुवार बियाबाव 3940 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो लोगोफोर लेट जाबाय आपडेट फैनायाव टाइम नांगौ दा नोंथांमोना नेनो बानाङा आरोना बानाय मोनलायलांबाय नोंथां जेब्लानो आपडेट फैयो नोंथांमोननो टाइम टु टाइम आपडेटखौ आं होनो नाजागोन तो आपडेट फैयाब्ला जोंहाबो होनो हाया आरोना third down to 6 minutes.
73. Hello everyone. This minute. The best समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होनो सानदों BTC 0 नंनि सिमा बियामाव थार्ड राउन्ड UPPLआ दासान्दि 9880 भट मोननो हाबाय BPFआ 0650 मोननो हाबाय लीड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 10 नंनि सिमा बियाबाव BPFआ दासान्दि 0650 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो आरोना The next update fourth round Donong Kosugau बियाबाव UPPLआ दासान्दि 11682 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो जिनं देबरगाव बियाबाव फोर्थ राउन्ड UPPLआ दासान्दि 1530 भट मोननो हाबाय दा BPFआ 9789 मोननो हाबाय लीड हिसाबै जोंहा फोर्थ राउन्डआव 10 नं देबरगाव बियाबाव जोंहा UPPLआ दासान्दि 1530 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो बेनि उनाव नेक्स्ट आपडेट फोसावबावनो सानदों नोंथांमोननो थार्ड राउन्ड दनं कसुगाव बियाबाव UPPLआ दासान्दि 7147 भट मोननो हाबाय BPFआ 8107 मोननो हाबाय BJPआ 539 मोननो हाबाय लीड हिसाबै जोंहा दासान्दि थार्ड राउन्डआव दनं कसुगाव बियाबाव BPFआ दासान्दि 8107 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो The third round next update नोंथांमोननो होबावनो सानदों गुनं बनरगाव बियाबाव UPPLआ दासान्दि 4380 भट मोननो हाबाय BPFआ 4100 मोननो हाबाय BJPआ 3017 मोननो हाबाय लीड हिसाबै जोंहा दा थार्ड राउन्डआव गुनं बनरगाव बियाबाव UPPLआ 4380 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो आरोना बयनिख्रुइबो जौसिन The next update बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों थार्ड राउन्ड भैरबकुन्द बियाबाव जोंहा भैरबकुन्द बियाबाव जोंहा आपडेट फोर्थ राउन्ड जिसेनं बावखुंग्रि बियाबाव फोर्थ राउन्ड UPPLआ दासान्दि 4813 भट मोननो हाबाय BPFआ 9409 मोननो हाबाय लीड हिसाबै जोंहा दासान्दि फोर्थ राउन्डआव 10 नं बावखुंग्रि बियाबाव
BPF आ दासान्दि 9249 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 4 राउन्ड बावखुंग्रि बियाबाव जोंहा BPF आ दासान्दि 9249 भट मोननो हाबाय। UPPL आ 4813 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव बावखुंग्रि बियाबाव BPF आ 9249 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। तो बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 10 नं बावखुंग्रि बियाबाव जोंहा 4 राउन्ड UPPL आ दासान्दि 4813 भट मोननो हाबाय। BPF आ 9249 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 10 नं बावखुंग्रि बियाबाव BPF आ दासान्दि 9249 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। तो नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौ नायबाय दङ आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हायाखै। अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोबाङानो नायदो नायनाया भिडिअखौ, ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हायाखै आरोना। तो नोंथांमोना चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे गोदान गोदान आपडेट होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनो। तो जेब्लानो आपडेटआ फैयो अब्लानो नोंथांमोना आपडेटखौ होबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था। दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 10 नं बावखुंग्रि बियाबाव जोंहा UPPL आ दासान्दि 4813 भट मोननो हाबाय। BPF आ दासान्दि 902049 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि BPF आ 4 राउन्डआव 10 नं बावखुंग्रि बियाबाव 9249 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो। तब नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों नोंथांमोननो। 6 नं कसुगाव बियाबाव जोंहा BPF आ दासान्दि 20785 भट मोननो हाबाय। UPPL आ 17440 मोननो हाबाय। BJP आ 12489 भट मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि 6 नं कसुगाव बियाबाव BPF आ 20785 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। तो बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। सेकेंड राउन्ड 35 नं मोदैबारि बियाबाव BPF आ दासान्दि 1476 मोननो हाबाय।
BJPआ 1530 भट मोननो हाबाय UPPLआ 1283 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि BJPआ सेकेन्ड राउन्डआव 35 नं मोदैबारि गामि मोदैबारि बियाबाव 1530 भट लानानै गिबि मासियाव दंथ'यो आरोना दा बे समाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों थार्ड राउन्ड 17 नं सुबाइजार UPPLआ दासान्दि 9371 भट मोननो हाबाय BPFआ 9557 मोननो हाबाय BJPआ 3982 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा थार्ड राउन्डआव 17 नं सुबाइजार बियाबाव BPFआ दासान्दि 9571 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो The next update for round next update दं नोंथांमोननि थाखाय the 4 round 82 नं गयबारि बियाबाव UPPLआ दासान्दि 17638 भट मोननो हाबाय BPFआ 14311 भट मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि 22 नं गयबारि बियाबाव UPPLआ 17638 भट लानानै जौसिन मासियाव दंथ'यो बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 2 नं कुसुगाव बियाबाव BPFआ दासान्दि 20785 भट मोनबाय UPPLआ दासान्दि 17440 मोननो हाबाय BJPआ 12489 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि 2 नं कुसुगाव बियाबाव BPFआ दासान्दि 20785 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो दा नेक्स्ट आपडेट बेनि गेजेराव नोंथांमोननो आरोबाव मोनसे आपडेट होबावनो सानदों 4 राउन्ड 8 नं दतमा बियाबाव UPPLआ दासान्दि 6214 भट मोननो हाबाय BPFआ 5652 मोननो हाबाय BJPआ 5683 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 8 नं दतमा बियाबाव दङ UPPLआ 6214 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 5 राउन्ड 19 नं बनरगाव बियाबाव UPPLआ दासान्दि 7395 भट मोननो हाबाय BPFआ 7199 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि UPPLआ 7395 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो दा बिदिब्ला फैदो नेक्स्ट आपडेट 4 राउन्ड 8 नं दतमा बियाबाव जोंहा UPPLआ दासान्दि 6214 भट मोननो हाबाय BPFआ 5652 भट मोननो हाबाय BJPआ 5688 मोननो हाबाय दा लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 8 नं दतमा बियाबाव UPPLआ 6214 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 3 राउन्ड 3 नं श्रीरामपुराव BPFआ दासान्दि 11324 भट मोननो हाबाय UPPLआ 3123 मोननो हाबाय लिड हिसाबै जोंहा दासान्दि 3 नं श्रीरामपुराव BPFआ दासान्दि 11324
24 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। The next update, Gunung Bonorgaw बियाबाव जोंहा 5 राउन्ड UPPL दोलोआ दासान्दि 7395 भट मोननो हाबाय। BPFआ 7199 मोननो हाबाय। BJPआ 4237 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 5 राउन्डआव गुनं बनरगाव बियाबाव UPPLआ दासान्दि 7395 भट मोननो हाबाय। सरि 7395 भटआव गोजौसिन मासियाव दंथ'यो। 2 मिनिट गाहाम पुरि। दा बेनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 5 राउन्ड 37 नं धोनस्री बियाबाव BPFआ दासान्दि 3639 मोननो हाबाय। UPPLआ 2385 मोननो हाबाय। लेन्थ हिसाबै दा BPFआ दासान्दि 5 राउन्डआव धोनस्री बियाबाव 3639 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा बेनि गेजेराव नोंथांमोना नेक्स्ट आपडेट होबावनो सानदों। 4 राउन्ड 28 नं गयबारि बियाबाव UPPLआ दासान्दि 17200 भट मोननो हाबाय। BPFआ 14571 मोननो हाबाय। लिड हिसाबै जोंहा दासान्दि 4 राउन्डआव 28 नं गयबारि बियाबाव UPPLआ 17200 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट 8 नं दतमा बियाबाव जोंहा 4 राउन्ड UPPLआ 6214 भट मोननो हाबाय। BPFआ 5652 भट मोननो हाबाय। BJPआ 5683 मोननो हाबाय। दा लिड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 8 नं दतमा बियाबाव UPPLआ 6214 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो। दा नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननो आपडेट होबावनो सानदों। 3rd राउन्ड सालाकाथि बियाबाव BPFआ दासान्दि 6146 भट मोननो हाबाय। UPPLआ 5283 मोननो हाबाय। BJPआ 1622 भट मोननो हाबाय। दा लेन्थ हिसाबै जोंहा BPFआ दासान्दि 6146 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो।
बावखुंग्रि बियाबाव दा नेक्स्ट आपडेट बेनि उनाव नोंथांमोननो ब्रैथि राउन्डनि आपडेट होनो सानदों 19 नं बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएलआ दासान्दै 4813 भट मोननो हाबाय बिपिएफआ दासान्दै 9249 मोननो हाबाय लेन्ड हिसाबै दासान्दै ब्रैथि राउन्डआव 19 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफआ 9249 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो दा बे समाव नोंथांमोननो फिन मोनसे आपडेट होबावनो सानदों 4 राउन्ड 1 नं पर्बतजरा बियाबाव जोंहा इउपिपिएलआ दासान्दै 6404 भट मोननो हाबाय बिपिएफआ 8408 मोननो हाबाय बिजेपिआ 6489 मोननो हाबाय कंग्रेसआ 1484 मोननो हाबाय लेन्ड हिसाबै जोंहा 4 राउन्डआव 1 नं पर्बतजरायाव दासान्दै बिपिएफआ 8408 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो The next update 4 राउन्ड 1 नं पर्बतजरा बियाबाव जोंहा बिपिएफआ 8408 भट मोननो हाबाय बिजेपिआ 6489 मोननो हाबाय इउपिपिएलआ 6404 मोननो हाबाय दा लेन्ड हिसाबै जोंहा बिपिएफआ 8408 भट लानानै बयनिख्रुइबो जौसिन मासियाव दंथ'यो